खुलुमबाय बर' फिसाफोर स' नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फोरोंगुरु साननि मोजां हामलायनाय बावहरग्रोनाय जाबाय आरो दिनैनि भिडिअ'आव गोबां बुहुमनि खायसे सोमोनांथाव गोमोथाव खोथाफोर हाबनानै दं स' नोंथांमोना बेनि सोमोन्दै मिन्थिनानै मोनगोन थामनेलाव नोंथांमोना नुनानै एसेबाबो आइडिया मोनखाबाय जानांगौ आरो भिडिअ'खौ जागायनायनि सिगां नोंथांमोना जायफोरा गोदानै फैदों बा जायफोरा दासिमबो साबस्क्राइब खालामाखै बिथांमोनखौ बुङो प्लिज गुरै आरज खालामो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथांमोन बायदि बर' फिसाफोरानो जायफोर बर' राव बुजि मोनो नोंथांमोन बायदियानो जुदि जों बर' रावजों भिडिअ बानायग्राफोरखौ सापर्ट खालामोब्ला सोर गुबुना सापर्ट खालामगोन नङा होमब्ला लोगोफोर बेनिखायनो जेबो खस्थ'बो गैया जेबो खरसाबो गैया लोगोफोर जास्ट बे साबस्क्राइब बाटनखौ क्लिक खालामनानै होदो जों जोबोद थुलुंगानाय मोनो आरो नोंथांमोनखौ आं फोथायो नोंथांमोना आंनि चेनेलाव जेबो बिदि बेकार बिदि टाइम वेस्ट कन्टेन्ट जेबो नुनो मोननाय नङा नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायोब्ला मायबा नङा मायबा मोनसे खोथाबा मिन्थिनानै मोनथारगोन बेखौ आं फोथायो बेनिखायनो प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो बेखिनिखौनो बुंना दिनैनि भिडिअखौ जागायनोसै फैक्ट नाम्बार 7 स' लोगोफोर मोनसे सोमोनांथाव खोथा बे अस्ट्रेलिया हादोराव जिबौजों सौजानाय सुबुं अनजिमाजों बे बेरेफोरा अरनानै बा जोनानै थैनाय सुबुं अनजिमानि बिबाङा समान लोगोफोर एथ' डेन्जारेस बेरे दं माने अस्ट्रेलियायाव लोगोफोर सानना नायदो सिरियासलि अमेजिं फैक्ट नाम्बार 6 स' लोगोफोर नोंथांमोना मिथिगौना बे अख्राङाव थांग्राफोरा एस्ट्रनट जायखौ बुङो बिसोरो रासियान राव रोंनांगौआ गोनांथार लोगोफोर बे आमेरिकानि सुबुङानो जा बा इन्डियानियानो जा बा जायखिजाया हादोरनियानो जा बिथांमोना जाय अख्राङाव थांगोन बिथांमोना रासियान राव रोंथारनांगोन बे खोथानि सोमोन्दै नोंथांमोना मिथिगौमोन ना मिथियाब्ला प्लिज भिडिअखौ खेबसे लाइक खालामनानै गालांदो फैक्ट नाम्बार 5 स' लोगोफोर सानसेयावनो बुहुमनि बांसिन रां खामायनाय सुबुङासो नोंथांमोना मिथिगौना बे जाहैबाय जोंना एमेजननि सिइअ जेफ बेजस बिथाङा 20 जुलाइआवसो थांनाय 20 जुलाइआवसो बे रेकर्डखौ खालामनो हादोंमोन आरो बिथाङा बेसेबां रां खामायदोंमोन नोंथांमोना मिथिगौना सानसेयावनो $13 बिलियन लोगोफोर नोंथांमोना एसे खम खोनादों जानो हागौ डलाराव बुंनायखाय नाथाय जोंनि इन्डियान रुपिसाव कनभार्ट खालामोबा बेसेबां जायो नोंथांमोना मिथिगौना 95,000 क'रर फैक्ट नाम्बार 4 स' लोगोफोर जेनेबा जों सानै सुबुं रायलायगासिनो जेनेबा नोंथांमोना सोरबा सानै सुबुं रायलायगासिनो स' बेहाय सोरबा सासे सुबुङा बुंबाय थानायखौ नोंथांमोना खायसे समाव बुजि मोनाब्लाबो ओरैनो फेक स्माइल माने ओरैनो मिनिफ्लानाय बायदि खालामनानै अ होननानै दोनफ्लायो नङा होमब्ला खेबसे नङा खेबसे नोंथांमोना बिदि खालामबाय जानांगौ बिदि टाइपनि नङा होमब्ला लोगोफोर खेबसे नङा खेबसेबाबो खालामबाय जानांगौ जायफोरा खालामाखै बिथांमोना स' मोनसे नायबिजिरनायाव मोननाय जादों 90% सुबुङानो जोंनि बुहुमनि बिदि खालामोनो गावनि जिउआव खेबसे नङा खेबसेबाबो बिदि खालामो जेब्ला सानै सुबुङा रायलायगासिनो बेहाय बुजि मोनाब्लाबो बिदि फेक स्माइल होनानै होनफ्लायोनो आरो बिदि 10%ल' सुबुं दं जोंनि बुहुमाव जाय माने बुजि मोनागौ माने सोंफ्लेबाय थागोन मा बुंदों बुजियासै मा बुंदों बुजियासै होननानै नाथाय 90% सुबुङानो खेबसे नङा खेबसेबाबो बिदि बुजियालासिनो बिदि मिनिफ्लागोन आरो ना बुजियाबाबो स' नोंथांमोनाबो सोर बिदि खालामफेरखो प्लिज कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खिन्थाहरदो आरो जायफोरा खालामाखै होननानै खिन्थाहरदो फैक्ट नाम्बार 3 स' लोगोफोर पुरिनि जगन्नाथ मन्दिरखौथ' नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ जोंनि भारत हादरावनो दं नङा होमब्ला लोगोफोर स' बेनि मोनसे मिन्थिनो गोनां नंगुबै खोथा बा रहस्य मिस्ट्रि बेहाय हाबनानै दं बे मन्दिराव जायखौ साइन्टिस्टफोराबो जेबो खालामनो हाला जेबो दिहुननानै मोनला बिसोरो स' बे खोथाया जाहैबाय बेनि बे गोजौआवनो बेबायदि फ्लेग दं लोगोफोर बेबायदि फिरफिला दं आरो बे फिरफिलाया बारा जेनेबा बिथिं बारदोंबा बे फिरफिलाया उल्था दिगावसो बिदि बारो माने फिरफिलाया बिदि बिरो बारा बिथिं बारदोंब्ला बे फिरफिलाया उल्था दिगावसो बिरो स' बेखौ गोबां गिदिर साइन्टिस्टफोरा नायबिजिरबाय नाथाय दिनैसिमहालागै बिसोरो जेबो बुंनो हायाखै बेनि सायाव स' बे मिस्ट्रि मोनसे लोगोफोर गोमोथावना फैक्ट नाम्बार 2 स' लोगोफोर अस्ट्रिच दाउखौथ' नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ बिसोरो जोंना बुहुमनि बयनिख्रुइबो गिदिरसिन दाउ नङा होमब्ला लोगोफोर स' बिसोर गिदिरसिनल' नङा बिसोरो गोहो गोनांबो आरो बिसोरो खेबसे गावनि आथिंजों जोनानै मासे सिंहखौनो बुथारनो हायो लोगोफोर एथ' गोहो गोरा मासे सिंहखौ गावनि आथिंजों जोनानै बुथारनो हायो आरो जोंबायदि सुबुङाथ' मा जानांगौ अब्ला सानदो बेजों जोजानो गोनांब्ला फैक्ट नाम्बार 1 स' लोगोफोर पल कार्सन मुंनि सासे सुबुङा USA नि बे मानसियानो ब्लु कालारनि जालांजोबदोंमोन सब बेफोरो स्किनफोरानो स' बेखौ मानो जादोंमोन बुंनाय बादिब्ला बिथाङा 14 बोसोर कन्टिनिउवासलि रेगुलारलि माने कलइड सिलभार माने गोदो बेखौ बाहायोमोन लोमजानायफोर जायोब्ला दासो एन्टिबाय'टिक्सफोर ओंखारबायना स' गोदो बेखौ बाहायोमोन बेखौनो बे बाहायबोगासिनो दंमोन 14 बोसोर कन्टिनिउवासलि स' बेखौ बांद्राय बाहायनायनि थाखाय जादों बुङो जोंना आरो बे सुबुङा थैबाय 2013 मायथाइयाव हार्ट एटेक जानानै आरो बे जोंना सैथो खोथा लोगोफोर बे मानसियानो ब्लु कालारनि जालांदोंमोन
नैबे फट'आव नुनाय बायदि गोमोथावना लोगोफोर स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनिल'मोन आरो नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला प्लिज खेबसे लाइक खालामनानै गालांदो आरो गाबोन नोंथांमोननि सेराव फिन बिदि गोमोथाव सोमोनांथाव खोथाफोरनि सायाव भिडिअ लानानै फैलायगोन टिल देन टाटा बाय बाय लोगोफोर जै बर' हारिनि